दा प्रमद बर' होननानै बुङोब्ला आथिखालाव उन्दैनिफ्राय बोरायसिम बयबो प्रमद बर'खौ सासे बिराद गिदिर थगायसुला होननानै दिनै मिथिगासिनो दं। आगोलाव जायफोर मिथियामोन एबसुनि लिडारफोर बा बिथांमोननि केडारफोर बा इउपिपिएल नि लिडारफोर बा केडारफोर बिसोरो आगोलाव मिथियामोन जे प्रमद बर'आ जे सासे बिराद थगायसुला बेफारि बे जिनिसखौ मिथियामोन। नाथाय दिनै लासै लासै गासिबो रायजोफ्रा दिनै बुजिजोब्बाय। दा बेनि गेजेराव पइन्ट हिसाबै फैदो जे मानो थगायसुला होनो। बियो ओरैबायदि मिथ्या खोथा बुङो, माने जाय मिथ्या खोथा बुंग्रा बर'आव हयथ' बेनो फार्स्ट आरो बेनो लास्ट जानो हागौ। दा हमनानै लादो दहाय बिथाङा जेन'बा जोंहा जेरै बुंदों जे हाग्रामा महिलारिया जेबो 17 बोसोराव जेबो मावाखै। बे मोनसे बिराद गिदिर मिथ्या खोथा बियो। माने 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मावदों मा मावाखै बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बड'लेण्ड सेक्रेटारियेट कमप्लेक्स आरो बेनिफ्राय नैबे जोंहा एसेम्बलि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एसेम्बलि जे लुदों बेफोर गासिबो लामाखौथ' बाद होदो, दालां दुलंखौ बाद होदो, गासिबो दालां दुलं दिनै बिटिसिआव जादों बेखौ हाग्रामा महिलारि मावबोजोबनाय। दिनै प्रमद बर'आ बेखौ मेगन खाना बादि बोरै जेबो मावाखै बुंनाया बे सासे बिराद थगायसुला नंगौना नङा? एक्सट्रिम बेनि थगायनाया। दिनै बिथाङा बुंदों बिटिसि सुक्तिया जेबो नङा, बिटिआरआसो बिराद गिदिर। जे बिटिआरआ जोंना नामानो बिराद गिदिरखा होनलाबायो। मारै बिटिआर रिजियन जाहैदों, नर्थ इस्ट रिजियन। बेबादि मोनसे रिजियन। दा बे बिटिआरआ बिटिसिनिफ्राय बिराद गिदिरखा। माब्रै गिदिरखा जाखो? रिजियनखौ बिटिसि 6 शेड्युल अट'नमास काउन्सिलनि सिङावसो माखासे काउन्सिलनि सिङाव एरियाया जुदि माखासे बिसेस कमिउनिटि थायोबा बे कमिउनिटिफोरनो रिजियन होनो हायो। अट'नमास काउन्सिलहासो बेखौ खुलिनायनि रिजियनखौ खुलिनायनि राइट थायो। दा बे रिजियना खुनु बिथांमोननि जेखौ बुजिदों बे रिजियना गभर्नमेन्टबो नङा, मुंबो नङा। दिनै बिटिआरखौ बिसोरो गप गप होनो। दिनै गासिबो सेंग्रा सिख्ला एबसुनि आरो इउपिपिनि लिडारफोरखौ बिटिआर गप लिरनाय बा खोथाजों बुंनायाव बिसोर बाहायगासिनो दं। किन्तु बिटिआरआ मालाबाबो गभर्नमेन्ट नङा, कनस्टिटिउसनेलि मेन्डेटेड बेयो वार्ड नङा, बेयो गभर्नमेन्ट नङा। बेखौ जोंनि बे बिसिनि बिटिआरनि मोनसे दफा दङ 4.1 ना मा मोनसेमोन बेवहाय दंखायो। दा प्रेजेन्ट बिटिएडि दा बिटिएडि अफ बिटिसिहा बिटिएडि होनोमोन मोनब्रै डिस्ट्रिक्ट, बेखौसो बिटिआर होननानै रिनेम होनाय जादों। दा बिटिएडि इज रिनेम एज बिटिआर। दा बिटिएडिआ जाहैदों मा बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट। अर्थात बै समाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दंमोन, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि। दिस 4 districts are known as BTR, but government is not BTAD. Government is BTC. Bodoland Territorial Council is the government. So Gov of BTC बेखौसो जोङो लिरनो हायो। दा दिनैसिमबो बे जिहेतुके बिटिसि गभआ बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे गभआ दिनैबो कनस्टिटिउसनेलि बे अलरेडि मेन्डेटेड कनस्टिटिउसनाव 2003 आव बे 10 फेब्रुवारियाव जे बिटिसि एक्ट जादों, बे एकर्डआनो उनाव एक्ट जादों। बे एक्टआव बिटिसिखौसो गभर्नमेन्ट होनदों जे बिटिसि टेरिटरियेल काउन्सिल गभ। दा दिनै बिथांमोनहा बेखौ बुजियालासिनो गावसोर सोरजिनाय बिटिआर एग्रिमेन्ट जेनाखि बिटिआर एग्रिमेन्टखाय बिटिआर गभ लिरो। दा बियो बिराद गावसोरखौनो मूर्ख, जेबो गियान गैयै बे बाथ्राखौ फोरमायो। हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारानो लाजिनानै बिसिनि बे बिटिआर गभ होनबाय थानायाव सानसेखालि बेनो प्रेस स्टेटमेन्टआव बुंनांबाय बयनिबो सिगाङाव, নহয় बिटिआर कोन सरकार নহয়, बिटिआर गभर्नमेन्ट নহয়, गभर्नमेन्ट तो बिटिसि আছে, गभर्नमेन्ट बिटिसि আছে।
एरिया टू हे बिटिआर बुंबाय बे ससियेल मिडियायाव बे फुरा ओंखारदों बयबो रायजो राजाया नुदों दिनै नैबे 2025 नि सेप्टेम्बर दानाव इलेक्शन बीटीसी नि फैगासिनो दङ सेप्टेम्बर मोना सेप्टेम्बराव इलेक्शन फैगासिनो दङ बे इलेक्शना मा बिटिआर इलेक्शन नामा नोंथांमोनहा नाय बिटिआर इलेक्शन नामा एनी गवर्नमेंट नोटिफिकेशन बीटीसी टेरिटोरियल बड'लेण्ड टेरिटोरियल काउन्सिल नि बे इलेक्शन बेखौ बिटिआर इलेक्शन होना नाथाय जोबोद दुखु गोनां बे प्रमोद बर' माने बिथाङा माने बबे मेलेमजों मा माने सानो मा मावो सोर थुनानै होयो ना आरएसएस नि माखासे आईटी सेलनि मानसिफ्रा बुंना होयो ना मायो ना बीजेपीआ बुंना होयो आं मिथिया नाथाय बिथाङा बिसोरनि खोथा लानानै माके गावखौनो गाव सुपार पावार सुप्रिम पावार सुपार नलेजनि मानसि बिथाङा साननानै लायो जेन आयातुल्लाह खमीनी बादि बिथाङा जे इराननि सुप्रिम पावार आयातुल्लाह खमीनी बादि बिथाङा गावखौनो दिनै साननानै लायो बेखौ जोङो मोनसे प्रुफ मोनबावबाय नै बिथाङा मोनसे भिजन मिशन बिजाब दिहुनदों ट्रान्सफर्मिं बड'लेण्ड ए जार्नी अफ चेन्ज इन बड'लेण्ड टेरिटोरियल रिजियन बेखौ होबाय साइटआव नुबाय माने बिटिआर गभ नोंथांमोनहा मोजाङै फकास खालाम बिटिआर गभ नुदोंना नुवाखै दा बिटिआर गभआ माबेनिफ्राय जाखो बबे कन्स्टिटिउशनजों माने गनायनाय मोननानै संबिधानिक माने गनायनाय मोननानै माब्लानिफ्राय बिटिआर गभ जाया इज देयर एनी एविडेंस एनी प्रूफ बिथांमोना प्रमाण होनो हागोन नामा दाखालि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव दारुदेख्रेम नार्जारी आंजों माखासे मानसिया जेलानाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ चार्ज खालामो जे नोंथाङा बीटीसी गभनि अफिसार ना बिटिआर नि अफिसार बिथाङाबो क्लियार जायाखैमोन जे बेबादि जे लिरखोमानानै दं जे आपनार অফিস তো কেনেকৈ বিটিআর গভ লিখিব পাৰে আপুনি কোড সংবিধানত দেখা পাইছে বিটিআর গভ বুলি কিয় বিটিআর গভ मानो जों बेखौ चार्ज खालामदों नैबे जे एसेम्बलियाव प्रमोद बर'आ भट बेंकनि थाखाय बिटिसिआव थानाय 26टा जनगोष्ठीफोरनो 26टा जनगोष्ठीफोरखौ फोजोबनो थाखाय बिथांमोननो माने मोनफा मोनफा रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा बेवहाय जेन'बा मा होनो कलिताफोरनो प्रागज्योतिष दिवस होदों जाय कलिताफ्रा प्रागज्योतिषआव मालाबाबो रायजो खुङाखै हिस्ट्रिया बुङो बर'फोरनिसो बे रायजोमोन महिरंग दानब बा माइरं राजानिफ्राय फैयै फैयै नरकासुर तुरकासुर भगदत्त गोबां रायजोआ राजा रायजो खुंदोंमोन बे रायजोआ बर'नि रायजोमोन बेखौ बोरै दिनै कलिताफोरनो प्रागज्योतिष दिवस बिथाङा बोरै होनो हायो बोरै होनो हायो होमबा बेखौ बे प्रागज्योतिषफोरखौ कलिताफोरनि रायजोसोमोन होननानै बिथाङा हिस्ट्रिखौनो फानबाय थिग बेबादिनो आलिमेशआ सासे बर' मानसिमोन जेला बक्तियार खिलजिया आसामखौ आक्रमण खालामनो फैयो बे समाव बे मुसलमान जादों दा बे आलिमेशनि नामै माने मुस्लिम माखासे बेहाय थानाय जोंनि आसामाव थानायफोरखौ डिसिअ जाति होननानै बिथांमोननो मा होदों देशे रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा प्रमोद बर'आ बबे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डजों बे बादि माने जोंनि बर'नि जारिमिनखौ माबोरै गुबुननो फाननो हायो बेनिफ्राय जों बेखौ बुंनो हायो जे प्रमोद बर'आ माने जातिखौ फानग्रा जारिमिनखौ फानग्रा सासे बर' लिडार माने सबसे जाति फाननानै जाग्रा जारिमिनखौ फाननानै जातिनि जारिमिनखौ फाननानै जाग्रा बिथाङा सासे बर' लिडार आरोखि दिनै बिथाङा दिनै जोंनि माबाखौ जोंनि बर' रायजो राजाखौ नंखाय खोथा बुंनानै माने मिसलिड खालामगासिनो दं बिटिसिनिफ्रायनो बिटिआरआ बिराद साबसिन रायजोफोर नोंथांमोनहा बिटिआर बिथांमोननि एग्रिमेन्टनि दफाफोरखौ नायनानै फरायनानै बुजि बिटिआरआव मा दं आरो नोंथांमोनहा फराय बिटिसि जे 2003 आव सुक्ति जादोंमोन बेवहाय मा दं बाहाय नोंथांमोनहा नुगोन बिटिसि सुक्तियाव बिराद मोजां पावार एन्ड फांसन होदोंमोन बे पावार एन्ड फांसनफोरखौ बिटिआर सुक्तिया गासिबो स्क्रेप खालामनानै गैया खालामजोब्बाय
दा प्रमद बर'आ अब्लाबो बुंबाय थायो जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआ बिटिआरआ बिराद देरसिन असम्भब रुजुजाथावै गिदिरथारनो बियो दा बेबादि बिथाङा बुङो दिनै बिथाङा ओरैबादि मिथ्या खोथा बुङो बेले सानसे समाव बिथाङा बुंदोंमोन जे आङो चिफ जायोब्ला क'क्राझारखौ सुइजारलेण्ड खालामगोन रायजोफोर सुइजारलेण्डआव आं चिफ जाखांनायनि उनाव नोंथांमोना सुइजारलेण्डआव थांनाङा क'क्राझारावनो सुइजारलेण्डखौ नुगोन दिनै बिथाङा थगायनाय जादोंना जायाखै बेलाय हो मिथ्या खोथा बुंदोंना बुङाखै दिनै सुइजारलेण्ड बानायनो हादों नामा बिथाङा हो दिनै प्रमद बर'आ सानसे समाव बुंदोंमोन रायजोफोर आङो चिफ जायोबा न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन नोंथांमोना दिनै साननानै नायदो न'खर न'खर साख्रि होनो हादों नामा दिनै नैबेखौबो आं बेवहायनो बुंबावगोन साख्रि होनो हानाय गोहोआ बिटिआरआव गैया बे दा जे मास्टार साख्रि केरानि साख्रि फिसा फिसौ सोदों थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ सोदों बै बिटिसि सुक्तिनि दफानिफ्रायसो बे दा जोङो ससियेल मिडियायाव जोङो खोथा बुंबाय थानायनि जाउनाव जों रायजाबाय थानायनि जाउनाव बाध्य जानानै बियो चिफ मिनिस्टारखौ रिक्वेस्ट खालामनानै काकुति मिनति खालामनानै आङो जुदि एपइन्टमेन्ट होनो हायाबा आंनि मान सन्माना थांनोसै होननानै खुनुरुखुम दा एपइन्टमेन्टखौ मोनफ्लादों किन्तु बिनि आगोलनो हिमन्त बिश्व शर्माया मोनसे एपइन्टमेन्टखौ गुवाहाटीनिफ्राय सेलेक्शन लिस्ट दिहुननानै होदों दा बे गेजेर खन्द'आव अलरेडि मोनसे एपइन्टमेन्ट थांबाय बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तियाव जिहेतुके बिटिसिआ एपइन्टमेन्ट होनो हानायनि मोनसेबो गोहो गैया हिमन्त बिश्व शर्मा गुवाहाटीनिफ्राय हरजोबदों जेला बेखौ लानानै जोङो होख्रावबाय ससियेल मिडियायाव बिनि उनावसो नैबे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ दिनै बिथांमोनहा लासै लासै माने होनोखौ नाजानायखौ जों नुनो मोनदों जों जुदि खोथा बुङामोनब्ला बियो हेमन्तनि खाथियाव बेखौ बिनानै लायफिननानै होनो हायामोन दाबो गोसो जायोबा हिमन्त बिश्व शर्माया बिनि एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामहरनो हाफिनो जुदि बिटिआर एग्रिमेन्टखौ माने 100% जुदि एक्सारसाइज खालामोबा दाबो बन्द जायो आरो नोंथांमोनहा नुगोन बिटिसिआव थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होनायनि सेलेक्शन बोर्ड दानानै माने आसाम गभर्नमेन्टनि रुल्स बायदि एपइन्टमेन्ट होनाय आयेन दंमोन दा बे जिनिसा बिटिआरआव गैया नंखायनो बिसोरो सिगाङाव सेलेक्शन बोर्डखौबो दानो हायाखै सेलेक्शन बोर्ड सिएसबि जेरै हाग्रामाया जेरै दानानै साख्रि होदोंमोन थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड जुनियर एसिस्टेन्ट बायदिसिना नाथाय बिथांमोना हायाखै दाबो हाया बिटिआर एग्रिमेन्टनि स्पिरिट मथे दा प्रमद बर' बिटिआर काउन्सिल हेज नो अथरिटि नो पावार for issuing appointment to the third grade fourth grade employees within the BTC area अब्लाबो बिसोरो गोग्गा खालामनानै गोबां खोथा बुङो बिथाङा बुंदोंमोन जे आङो चिफ जायोबा बर' आइ बिमा जायफोर बन खननानै जायो बिसोरो बन खननानै जानांला बिथांमोननो थांनानै थानायनि माबा माबि मावनानै जानायनि बिथांमोननो आं राहा खालामगोन दिनै खालामना होनो हादों नामा रायजोफोर नोंथांमोना नायदो आरो बिथाङा बुंबावदोंमोन जे बन दाननानै जाग्राफ्रा आइमावफ्रा गरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा बन दाननानै फाननानै जानांला दिनै प्रमद बर'आ बै बन फाननानै जाग्राफोरखौ होबथानो हादोंना बा बिथांमोननो अल्टारनेटिभ माबा थांनानै थानायनि बेबस्था होनो हादोंना निश्चय हायाखै दिनै बेबायदिनो प्रमद बर'आ मोनसेनि उनाव मोनसे बिराद माने मिथ्या खोथा बुंनानै बिथांमोनहा जातिखौ मिसलिड खालामगासिनो दं गरायखौनो मैदेर मैदेरखौनो गराय होननानै बिथांमोनहा सोलिनो थांगासिनो दं आरो बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रा आं सानो दिनैसिमबो बिथांमोनहा बिटिसि सुक्तिखौ मोजाङै फरायाखै बिटिआर सुक्तिखौ मोजाङै निश्चय फरायाखै फरायदोंबाबो बुजियाखै आरो बिनि प्रमाणखौ जों नुनो मोनो दिपेन बर'आ दाखालिसो हाबनाय जेनाखि एग्रिमेन्ट मथे गावसोरनि एग्रिमेन्ट मथे माने इनक्लुसनावहाय दा contiguous villages having majority Boro or tribal people will be included in the BTC होननायाव बिथाङा जों होनदोंमोन दावराव देख्रेब बिथांजों आंजों जे बेयो कन्टिगिउवास जानाया मोजां जानांगौ जायाबा उदुर भबिष्यतआव जोंहा मा जागोन जे रायजो बिनायाव जोंहा उसुबिदा जागोन दानिया बे समाव बिथाङा बुंदों आंहा गोसोआव दं जे काउन्सिलाव
6 शेड्यूलाव कन्टिगिउआस जाखायो होनदों दा आङो सोंगोन दिपेन बर'नाव दाखालि जे 81 गामि बिश्वनाथनिफ्राय 53 टा गामि ओमफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय सोदों बे 81 टा गामिया कन्टिगिउआस ना निश्चय कन्टिगिउआस नङा रायजोफोर कन्टिगिउआस नङा अब्लाबो दिपेन बर' बिथाङा माने बेखौ कन्टिगिउआस होननानै बुङो दिनै हाग्रामानि खोथाखौथ' आङो माबाय दहायबो बुंखाबाय जोंना लोगो बिथाङा जे बियो 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै दिनै प्रमद बर' बिथाङा BTC आव मोननाय BTC आव हाग्रामा महिलारिया मावनाय गासिबो जिनिसखौ बिथाङा मोनफा मोनफा डेस्ट्रय खालामगासिनो दं फानगासिनो दं दिनै BTC आ लेजिस्लेटिभ पावार दङ एज पार द प्रोविजन्स अफ BTC Accord or BTC Act the BTC Council has the power of legislation आयेन दानायनि गोहो दङ दा बे हिसाबै लेजिस्लेटिभ एसेम्बलि जोंहा दङ बे लेजिस्लेटिभ एसेम्बलिखौबो प्रमद बर' बिथाङा आसाम गभर्नमेन्टनो फानबाय रायजोफोर आसाम गभर्नमेन्टनो फानबाय जुदि फानाखैबा हेमन्त बिश्व शर्माया बेहाय 40 टानि जोंनि काउन्सिलनि MCLA फोर जिरायनांगौ जायगाखौ 40 टानि जायगायाव 126 टा आसाम एसेम्बलिनि 126 जन MLA नि जिरायनायनि सीट बोरै बानायफैखो सिफायनानै गोदान बोरै बानायफिनखो आरो बेवहाय बोरै आसामनि एसेम्बलि सेसना जिरायफैखो बेयो मा फोरमान होयो हो बेयो बेखौनो फोरमान होयो जे BTC होननाय जिनिस गैला दे बे BTC नि लेजिस्लेटिभ जे काउन्सिल दङमोन बे काउन्सिलनि बिल्डिंआबो दा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनिसो मोनसे ब्रान्च जाहैबाय माने पार्ट दा दिनै आसाम एसेम्बलिया बाहाय दादागिरि फैनानै माने एसेम्बलि खुंफैनो हायो दा बे जिनिसा जोंनि BTC खौ थेर बेथेर खालामनाय जादों BTC नि एक्जिस्टेन्स बिनि आइडेन्टिटि बिनि पावार एन्ड फांसनखौ माने सेस खालामफैनाय जादों अब्ला बाहाय मानो बे आपत्ति होआखै ना बे जानाय नङा रायजोआ गाज्रि मोनगोन बेवहाय एसेम्बलिया जिरायनो मोना बे BTC निसो काउन्सिल नट आसाम एसेम्बलि बिदि मानो बियो बुंनो हायाखै रायजोफोर मानो बुंनो हायाखै दिनै बिथाङा दाखालिसो बावैसोआव जोंनि BTC नि 3600 बिगा हाखौ बासबारियाव बिथाङा आदानिनो गथायनो आखायाव लाबायमोन दानो फानबायमोन दा बासबारियाव दावराव जानायलाय दा जों खना खनला गरायमारि ओजोंहाय फानिजानिथिं बिथाङा फाननो नाजागासिनो दङ एनिहाव आदानिनो गथायगोन आदानिनो गथायनाय माने निश्चय बिथांमोनहा आदानिनिफ्राय मोनसे मोजां एमाउन्टनि पुरस्कार मोननाय निश्चय खोथा दङ बेनिखायनो बिथांमोनहा दिनै बाहाय हाया बाहाय हाया बैहाय बिथांमोनहा नाजागासिनो दङ दा होमब्ला नों नायदो BTC नि पावार एन्ड फांसनखौ फानबाय BTC नि एसेम्बलि हाउसखौ फानबाय दिनै BTC नि हाखौ फाननो थांगासिनो दङ दा बेबादिबा प्रमद बर'आ माने मा बियो BTC नि गासिबो माने पावार एन्ड फांसननिफ्राय हा हु गासिखौबो बिथाङा आसाम गभर्नमेन्टनो फाननायाव दङ दिनै दा बे हिसाबै जोङो बुंगोन जे प्रमद बर' बिथाङा माने जोंनि जाथिनि गेजेराव हारिनि गेजेराव सासे बिराद थगायसुला बिट्रियार मैखारि सासे लिडार बेनिखायनो बिथांखौ जोङो बर'नि लिडार होनालासिनो बेखौ जोङो बर'नि सासे मा होनगोन बेखौ माने गाज्रि लिडार भिलेनसो होननानै जोङो बुंनो हायो दा बिथांनो टाइटेला बे दिनै बिथाङा गावखौनो गाव सुप्रिम पावार मोस्ट पपुलार लिडार साननानै दिनै गावनि नामखौ हाइलाइट खालामनो थाखाय बियो मा खालामदों CEM ट्रफि होदों फुटबल ट्रफि होदों गावनि नामै चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि ट्रफि मानो बेखौ होनो गोनां जाखो बेवहाय आङो मोननैल' थांखि नुनो मोनदों बे मोननै थांखिया जाहैदों गावनि नामखौ CEM नि नामखौ प्रचार खालामनानै बिराद गिदिर मोनसे आङो CEM मोनसे डिजिगनेसनाव दङ आं प्रमद बर' CEM बेनि आं ट्रफि होनो हायो माने बयबो मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आ CEM होननानै मिथिसारथों बे मोनसे थांखि आरो 2 नम्बराव थांखिया जाहैदों मानि आर्निं मानि मेकिं जों खोनानो मोनदों नङाबो जानो हागौ 20 कोटि थाखा बे दाखालिनि CEM ट्रफियाव बिथाङा बाजेट खालामदों होमबा बे 20 कोटि पाब्लिकनि थाखाखौ BTC नि रायजोनि थाखाखौ
बे ट्रफि बाहायनांगौ जाबाय नामा बेखौथ' बे रायजो राजानो न' बां गैयैनो बायदिसिना लामा जाम्फै गैयैनो होनो हायोमोन ना नाथाय बिथाङा गावनि नाम खामायनायनि थाखाय बे ट्रफिखौ 20 कौटिनि खालामबाय रायजोफोर